Hello, logoper. Hello, logoper. Ang Elvis pinangham ko ang boleh nan lagi bay. Agar ini dosa like pele bar ना मेरी एल्विस स्क्रीन में मैं आप सबको स्वागत करती हूँ। तो शेयर आई लेंस लाइव फैदो लोगोफोर सोरबाफोर नुसन बायदोंब्ला दसे रायलायनोसै लाइभ फैदो लोगोफोर हेलो लोगोफोर हाय फ्रेंड्स आ जाओ बात करने के लिए फैदो लोगोफोर दसे रायलायनोसै सोरबाफोर नुसनदोंबा मेसेज खालामदो लोगोफोर बीर बहादुर to the house and hi लाइक करो प्लीज लाइक करो प्लीज बीर बहादुर गुड मॉर्निंग hello how are you friend I am fine friend beautiful where are you from इंग्लिश नहीं आती मुझे इतना इंग्लिश रंगा लाइक कर दिया थैंक यू लाइक करने के लिए फिर लाइक ada share dong hello लाइक करो प्लीज अच्छा देखते हो थैंक यू people अगर चैनल में नया आया है तो सब्सक्राइब करो प्लीज चैनलाव गोदान फैदोंब्ला सब्सक्राइब खालामनानै होदो
Abdul Sabdul. Hi, hi. Good morning, good morning. Single boy. Hi, क्या हाय दी क्या हाल है अच्छा हाल है लाइक खालामदो लाइक करो प्लीज और चैनल में नया है तो सब्सक्राइब करो हाय आगे आगे दी हाय हाय सिंगल boy ओंखाम जाबाय नामा जायाखै आगै दसे फैदो सोर सोर दं Salaki hai hai single bond दावराव मा खालाम बाय दं फांखाया दावराव फांखानिया आवाज जासोगारो फांखाया जेबो खालामाखै रुमावनो दं बे आवाज जायो फांखाया सोरबाफोर नुसनदोंब्ला एसे रायलायफैदो हेल्प होदो ओइ माइ सौरा मानसिनि बायदि गानदोंलै आब' दखानाव थांदोंमोन ना ओमफ्रायो डाइरेक्ट फैबाय आरो आङो बे खाथिनि दखानाव थांदोंमोन थाव लायनो ओमफ्राय गलि मन्दिरखौ नों बहानि जाखो बिमाखौ बोले आङो बङाइनि कहाँ से है मैडम से बङाइगांव आसाम से हो लाइक डन मैडम जी थैंक यू लाइक करने के लिए लाइक डन आप थैंक यू आ गए अरबिन आप बहुत ब्यूटीफुल हो रही है मैडम जी लग रही हो मैडम जी थैंक यू वेरी मच अगर चैनल में नया है तो सब्सक्राइब करके दीजिए प्लीज़ सिंगल दे होनबा आब' नों थांबाय दे आं थांबाय दे दानो थांबाय आगै आरबिन
पंखा का आवाज बहुत बहुत कर रही है। हाँ, बहुत ज़्यादा बहुत बहुत ज़्यादा आवाज़ देता है पंखा। दोनों कर दिया है मैडम जी, थैंक यू। हरफिन जमानदों आपका पंखा खराब हो गया है, मिस्त्री से बनवा लीजिए मैडम जी। हाँ, हरफिन आप सबसे अच्छी बात करी है मैडम जी, थैंक यू। सोरबाफोर दङबा दसे फैदो रायलायनो लोगोफोर। आगैमोन आब'मोन सोरबाफोर नुसनबायदोंब्ला असम में चाय पत्ती सस्ता सस्ता मिलता होगा मैडम जी। रावबो नुसनथारासै नामा लोगोफोर? सोरबा नुसनदोंबा फैदो। आपको समझ में आया मैडम जी मैंने क्या बोला? नहीं आया। एक मारियस नंबर दे प्लीज, मारिया दे नंबर दे।
मलि हद दे साब खालामना होदे बिमा दे साब खालामना होदे बिमा दे जागोन दे लाइट होदो एसे Harbin, you are married. I am married. रावबो नुसनासै नामा लोगोफोर डिफान्स नम्बर डेट नम्बर Harbin oke later सोरनिबा रं नं होना हरदोलै इनो ओं बिदिनो हरनांसिगोन नामा आं नायखुमायोसो दे लोगोफोर सोरबाफोर नुसनदोंबा एसे रायलायफैदो हेल्प होदो एसे लोगोफोर रावबो नुसनथारासै नामा आंनि फेसबुकखौ नायलाय नोंनि फेसबुकआव मा दं रेड हाय बेबी हाय
बर'नि मा खबर मोजां खबर लाइक होदो लाइकबो होना होदो प्लिज लाइक ओमफ्राय गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब बानायनानै हो अननानै एसे दावरावथार जादों मा एसे दावराव नङा माबा फांखाया माबादा आवाज जाना जाबाय फांखा आङो रुमाव थादों नालाय ओमफ्राय जा आवाज होखायो ओमफ्राय फांखा गैयाबो थानो हाया ओरैबायदि गरम गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब बानायनानै हो जाखो बहा दं दालाय नों आङो न'आवनो दं राइट अ फांखासो होनबा औ फांखासोमोन राइट साबस्क्राइब खालामबाय दे थेंक इउ साबस्क्राइब खालामनायनि थाखाय लाइकबो होदो आच्छा office condition राइट लाइकबो होबाय दे थेंक इउ लाइक होनायनि थाखाय राइट दे लोगोफोर एसे फैबावदो आरोना दसे रायज्लायबावनोसै फांखा बन्द खालामनानै जि गरम मोनबाय आङो आवाज जासोगारो नालाय जि आवाज डिस्टार्ब मोनहैदोंमोन दा माबासो सेरनानै लाखो नामासै इन्दिरानि हाय हाय दे लोगोफोर अननानै हेफाजाब होफैदोलाय दसे एसेनो आं गोबाव फैखाया नालाय टेबोल बेल लाबोलायदों बेबो आवाज जायो लाइक डान थेंक इउ
लोगोफोर रावखौनो सोंहरासै नामा रावबो नुसनासै नामा हाय दस दे लोगोफोर दसे रायलायनो फैबावदो आरोना रायलायला खोमाहाय रावबो थाबखोमाजोब्बायना नायखोमाबाय थाबायल' लोगोफोर सोरबा दंबा दसे फैदो रायलायनोसैलाय आरोबाव दसे रायलायबावनोसै मा जाखो लोगोफोर हेलौ लोगोफोर दसे फैदोलाय रायलायनोसै